दासो गाब्बा बायदों नोङो दासो गाब्बा बायदों आंनि नङा होननानै खुलुमबाय आंनि चेनेलखौ अनसायगिरि रायजो राजा आइ आफा साफ्रोमबो लोगो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जेनाखि खासेव गोथाङै सावदोंमोन जे बिथाङा दिनै नै फेसबुक पेजआव मा बुंदों नोंथांमोना दसे खोनासंनानै लाग्रोदो। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बादामालि फेसबुक पेज चेनेलाव बयखौबो बरायना लानाय थाबाय। ओमफ्राय आङो मानि थाखाय भिडिअ लाबोदों दिनैहाय, माने आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन माने खावसुमखौहाय माबायावहाय सावनायनि गेस अखायावहाय बे भिडिअआ फ्रायनो बेलेगनिसोमोन बेखौहाय आङो लानाय जादोंमोन शेयार खालामनानैहाय। ओमफ्राय बे भिडिअखौ आङो आपल'ड होनाय जादोंमोन। ओमफ्राय फेसबुकआवहाय मिथिखानानैबो आङो आपल'ड होनाय जाबायना, बे आंनि गोरोन्थि जाबाय। माने रेस्ट्रिक्ट फैयोना फेसबुकआवहाय। दायो बे भिडिअखौ आङो अलरेडि डिलिट खालामनाय जाबाय। बेयो आंनिनो गोरोन्थि, माने बिदि बुस्थुफोरखौहाय फेसबुकआवहाय होनो मोनामोना, अब्लाबो आं होनाय जाबाय। अननानै आंखौहाय निमाहा खालामदो। जायानाखि भिडिअखौ होथावा आं बेखौ होबाय, बेनोसै आंनि खावलायनाय। भिडिअआ जेसेनो बुंलाङो एसेनो गोलाव जालाङो लोगोफोर, बेखायनो आं दिनैनि आंनि रं भिडिअ होनायनि सोमोन्दै आं दिनैहाय दायो भिडिअनि सोमोन्दै बेखिनिखौल' बुंनानै दोनबाय लोगोफोर, जाहाथे आंनि भिडिअनि सायाव रावबो जेबो गाज्रि कमेन्टबो खालामालासिनो, जेबो रेस्ट्रिक्ट खालामालासिनो, जाहाथे आंनि पेजखौ मोजाङै मोजां सालायनो हानाय बायदि, बेनो आंनि खावलायनाय। आंनि नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आङो आपल'ड खालामनायनि उनावहाय आं दाबसे जायगायावहाय बेस्थ'हाय दंमोन, नङाब्ला आं लगे लगे डिलिट खालामगौमोन बे भिडिअखौ। ओमफ्राय कमेन्टआव नुनानै आङो बे भिडिअखौ अलरेडि डिलिट खालामखानाय जाबाय लोगोफोर, जाहाथे रावबो जेबो रेस्ट्रिक्ट खालामालासिनो अननानै रावबो जेबो भाइरेल दा खालामसै, बेनो आंनि खावलायनाय। दा नोंथांमोना निसय खोनाबाय बिथांनि बुंनाय बाथ्राखौ। दासो आंनि नङामोन गुबुननि होननानै बुंब्ला जागोन। दायखौ मावनानै जाम्बा नोङो लरग' गोदाव सोराव भिडिअखौ मोन्दों होननानै हगारलाबायो। मा मोनो बेफोरबायदि हगारनानै? दा नंखाय दायावनो आंनि नङा होनबाबो गनाय नंलाना नोङो। बहाथ' गबावनो? फेसबुक पेज मालिकआ सोर? नोंसोना? आं गुबुननिफ्रायसो लादों होनबालाय बहाथो जाबावनो दालाय? बै जायनिफ्राय लादों बेबो थांफाबावगोनसो नोंजों लोगोआव, नों बेफोरबायदि बुङोबा। जाम्बा नोंसोरो। सलायनो रोङाबा ससियेल मिडियाखौ सलायनाङा आदै गोदाव सोरावनो। अब्ला लोगोफोर, भिडिअआ गोलावद्राय जाबाय। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। गोजोनथोंसै।